थिगसे जायो जाहैदों ना बेदर अयथासार जायो एक केजियाथ' हारसिं जाखायो जाहैदों आं नुफेराखै नुनाया मानसिफ्रा बुंलाबायो खोनादों आरोखि सानसे ससियेल मिडियानिफ्राय ओंखारलांबानो गोबां बाथ्रा खोनायो वाट्सएपनि गेजेराव दा जोङो गोबां खोथा सावरायगोन गोबां भाइरालबो ओंखारदोंनो आरो लोगोसे मिथिंगा बर' ना मा होनो मिथिंगा नार्जारिजों जुलि जादोंमोन ना बिथाङाबो माखासे बाथ्रा बुंदों दा बेनि सायावनो जोङो माखासे खोथा सावरायगोन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै जोङो मोनथामसो टपिकनि सायाव खोथा सावरायगोन अब्ला जों गिबियावनो सावरायगोन हाग्रा मोनारि बिथाङा बुंनाय बायदिब्ला प्रमद बर' बिथाङा जोबोर जायो अमा बेदरखौ हारसिंनो सेरसे जानो हाखायोनो बिथाङासो बुंदों बे आं बाथ्रा बुंनाय नङा दा बिथाङा मा बुंदों मा बुङाखै बेखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय जों दा बेखौ बांद्राय सावरायनो गोसो गैया मानोना बे मोनसे राजखान्थिनि खौरां जायो होननानै खोनादों आं नुफेराखै थिगसे जायो जाहैदों ना बेदर अयथासार जायो एक केजियाथ' हारसिं जाखायो जाहैदों आं नुफेराखै नुनाया मानसिफ्रा बुंलाबायो खोनादों आरोखि आं अमाखौथ' आरामसे एक केजिया जाखायो जाहैदों बेबादि मारै जानो जाखो बे मानसिया बोरै बिटिसिनि रायजोनि थाखाय खामानि मावगोन न'आवनो ओंखामखौ संजाबावला बियो न'आव संजायोबाथ' खरसनि खोथा दं नालाय दाना बेहाय बिटिसिआव ओंखाम संग्रा बानायखाबाय गावनि अफिसजों एटाच बेहाय बिराद मोजां संनानै जायो ना बेदर दिनैबो थांबा लोगो मोनगोनथ' दा मानसिया जुदि अफिसाव दङब्ला ओंखाम संजानायखौ लोगो मोनगोन थांनानै नाय सार प्रमद बर' बिथाङा मालाबा गावनि फेसआव गोरिबफोरजों थाफानानै साहा फुदुंनाय जाम्बा बे नाटक गरिबनो बेलाय गरिबजों थाफानानै सालायनाय बेलाय फट' साफायनायसो बेखौलाय आंबो लामायाव थांनानै दानो साफायनो हायो माला सोरनो गोरिबनो फैसा होफेरा बेलाय अब्ला जों दा नेक्स्टआव सावरायगोन नाफाथि बा फान्थावस्रिनि मोनसे भिडिअ गोबां गोसारदों ससियेल मिडियानि गेजेराव नाथाय बे सिख्लाया फान्थावस्रि नंमारा नंमारा बेखौनो गोबां मानसिफोरा उसुगुरु जादोंमोन नाथाय दा बे फान्थावस्रिया नंगौ होननानै मानसिफोरा बुंगासिनो दङ आरो रायजोफोरा बिसोरखौ हमदों जाहैबाय आं दा बेनि सायाव बांद्राय बाथ्रा बुंनो गोसो गैया मानोना बे मोनसे भाइराल जानाय भिडिअसो दा बिदिनो गोबां मानसिफोरा जायो बेबायदिनो सोरबा जानाय खामानिखौ मावफ्लाङो बेबायदिनो जायो दा खायसेया बेनि सायाव गाज्रि मोनदों आरो खायसेया बेनि सायाव मोजां मोनदों दा आं बेनि सायाव जेबो बाथ्रा बुंनो गोसो गैया नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो बे भाइराल खालामनाया मोजां नङा नङा बा बेनि सायाव मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायबानो जाबाय अब्ला जों दा जोबथारनायाव सावरायगोन मिथिंगा बर' जायबा मिथिंगा नार्जारि जोंनि बर'नि मुंदांखा एक्ट्रिस फावखुंग्रि बा इउटुबार बिथांजों जुलि जादोंमोन मन्दिराव जुलि जादोंमोन दा बेनि सायावनो मिथिंगा बर'आ माखासे फिनजाथाय होदों बा फिननाय होदों अब्ला माखासे भिडिअखौ ससे खोनासंबानो जाबाय जों भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामा जायखिजाया ससे खोनासंदो बिनि उनाव जोङो भिडिअखौ फोजोबनोसै मानोना बेसेबां मानसिखौ आं बुंहरनो जे आं गाराखैबा माबा माबि अनेक थ' खायफाया आंनो फेसबुकआव हरगोन मेसेन्जाराव हरगोन इन्सटाग्रामाव हरगोन इउटुबाव बिदि कमेन्टस हरगोन थ' गोबां मानसियानो गोबां गाज्रि कमेन्ट होदों गोबां मानसियानो मोजां मटिभेट होदों मोजां लामा दिन्थिनायनिबो बुंहरदों मोजां आंनो नलेजनि थाखाय बुंहरदों आंनो कमेन्ट्सफोरखौ मोजां मोनदों आरो गोबां मानसियाबो गाज्रि होदों जेबो नङा बयनिसिमबो थेंक इउ स' माच आंखौ खायफा सापर्ट खालामो खायफा सापर्ट खालामाखै जानो हागौ लोगोसे आं दिनै बे कमेन्ट्सनि थाखाय फार्स्ट अफ अल आं बुंनो सानो कमेन्ट्स ओरैबायदि फैदों आंनियाव जे नोङो मिथिखौ मानो गारखो मिथिखौ नोङो साननैसोनि थाखाय हाबा लानानै मानो आलाय सिलाय खालामखो बे मोनसे कुइसन जेरावबो मेसेन्जारावबो हरदों इउटुबावबो हरदों बिदि आरो लोगोसे आंनि मोखाङा भिखारि साइज दाहोना साइज बाखुन्दा साइज इट्स अके जेबो नङा बेखायनो आं बुंजानांगौ गोनां खामानिखौ मावदोंबो जानो हागौ बेखायनो बुंहरदों नोंथांमोना जेबो नङा आं एक्सेप्टेड आंनिफ्राय जेबो बुङा आङो नोंथांमोना जि बुङो बुं खिन्थु अब्लाबो आंनि गोसोआ ओरैबायदि मोनदों जे आंनि नंखाय बाथ्राखौ लानानै आंखौ मानसिफ्रा ब्लेम होगासिनो दङ जे मिथिखौ मानो गारखो होननानै स' दिनै आं रियेल बाथ्राखौ बुंनो सानो नोंथांमोननि गेजेराव बे आंनि मिथिंगा ब्लग्स इउटुब चेनेलनि गेजेरजों बुंहरनो सानो आरो दाखालिबो आङो थानो हायैनि लिरना होदोंमोन दिनै आं भिडिअ'नो लाबोबाय दिनै आं रियेल खोथाखौ बुंनो सानो दिनैसिम आं मिथिं नार्जारिखौ गाराखै दिनैसिमबो आं मोजां मोनो दिनैसिमबो नेगासिनो दङ बेखौ आं गाराखै
बे थार खोथा नोंथांमोना मोजां मेलेमाव सोना लादो जाहाथे आंखौ एगेन आं ब्लेम होनाङा जे मिथिखौ मानो आलाय सिलाय खालामखो होननानै बेयाव गोबां स्ट'रि हाबना दङ गोबां आंनि दुखु हाबना दङ गोबां आंनि टेनसन हाबना दङ बे दिनैनि बे जितु जोङो हाबा जालांबाय बेनि गेजेराव थ' नोंथांमोना ओरैबायदि कमेन्ट हरो बिथिंसो जागोन ना बिथिंसो जागोन बिदि जालाङो आंनि गोसोआ कमेन्ट हर जाहाथे बे जोंनि हाबा जानाय संसारखौ जाहाथे मोजां जालांनो हायो खुंलांनो हायो आरो लोगोसे जोङो मोनसे मोजां लामा मोनो बिदि खैफोदा बयनियावबो जाखायो खिन्थु बे खैफोदखौ माबोरै सल्भ खालामना होनांगौ बेखौसो नायनांगौ जों बयबो अब्ला लोगोफोर नोंथांमोना गासैबो भिडिअखौ नायखांबाय जानांगौ दा जियानो जादोंला जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना साबस्क्राइब खालामनो हायो जुदि गोसोबाथाय आरो जुदि गोसो गैया दा खालाम लाइक खालामनो गोसो दं खालाम लाइक खालामनो गोसो गैया दा खालाम नोंथांनि गोसो गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि